दा जोंहा फैगौ 40थि जा बोसोरसालिया ब्रह्म धोरोम आफादनि कनफारेन्स बे खुंनो थांनायाव जोंहा लाहार फाहार हिसाबै जों मोनथिनायाव डेलिगेट्सआ जोंना 4000सो फैगोन होननाय खोनादों आरो दा खबर मोननायाव मोनथिबावबाय आरो 4000 प्लास दा बे हिसाबै जोङो थानायखौ जोङो लाहार फाहार खालामबाय थानाय जानाय गासैबो आरो पेन्डेलखौ जोङो 4000 जिरायनो हानाय एसे गिदिर पेन्डेल जों अलरेडि खालामखादों आगोलनो बिमुं मोननाय बायदि आरो आं खावलायगोन जोङो जाहाथे जों मोजाङै सामलायलांनो हायो जों बयखौबो खावलायदों आरो रायजो राजाफ्रा बाबा आइ बाबामोनखौबो जों जाहाथे मोजाङै सामलायलांना हरनो हायो मोजाङै सामलायहरनो हायो बेनि थाखाय जों लाहार फाहार खालामगासिनो मास मोनसेनिफ्राय जोङो माने खाबथिंगासिनो जेरैबो थांनानै बयखौबो लिंदों बयखौबो लाबोनो नाजादों दा बे बेलायाव जोंहा दिनै दासिम जोंहा माने पेन्डेलानो जा स्टेजआनो जा बा फ्लेग हस्टिंआनो जा डेलिगेटनि जायगायानो जा जोंहा दा 90% कमप्लिट जाबाय एनादार 10% दंबावो बेयो दा हरनि गेजेराव बेयो जोबगोन आरो बिदि जोंहा ब्रह्म समाजनि अनगायैबो जोङो आसामनि गिबि मन्थ्रि बिथां हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै जों लेंहरदों बिथाङा जोंखौ फैगोन होननानै कनसेन्ट हरदोंमोन बेनिफ्राय जोंहा अपेन सेसनखौ बेखेवगोन जोंहा बिटिआरनि बिथां प्रमद बर' माने चिफ बिथां प्रमद बर'आ जोंनि अपेन सेसनखौ बेखेवगोन बेनि उनाव जों डिस्टिंगुइश गेस्ट हिसाबै दङ अशोक सिंहाल सार दङ अजन्ता नियक बायदेवखौबो जों लिंदों नन्दिता गार्लसा मेडाम दङ इउजि ब्रह्म दङ बिस्वजित दैमारि दङ बेनिफ्राय BKWECनि जोङो CEMखौबो नायगिरदोंमोन नाथाय बिथाङा माबा मोनसे जाहोनाव फैनो हाया होननानै डिपुटि चिफखौ बिथाङा फैनो होदों बेनिफ्राय जोङो आबसुनिफ्राय जोङो आलासि महरै जोङो बिथां आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथांखौबो जों थांनानै लिंहैदों बेनिफ्राय आरो बर' साहित्य सभानि जेनेरेल सेक्रेटारि बिथां नीलकान्त गयारि बिथांखौबो जोङो लिंनो हादों आरो बिथाङा थागोन होननानै खोथा होदों दा आलासि हिसाबै जोङो स्पेसियेलि जों बेखिनिखौ लिंदों बाखि जोंहा जे ब्रह्म आफादनि बाखि आलासिफोर दङ